बिनिखायनो आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद सार बिथांनिसिम गुरैयै खावलायोदि जाहाथे बे रिजाल्टआ आउट जानायनि सिगांनो जाहाथे बिनि सायाव सारा माबा मोनसे एक्शन लायो जिहेतु जोंखौ एडभार्टाइजमेन्टआव होखानाय बायदि 10 आगस्ट 2017 नि सिगां इन सार्भिस जानांगोन होननानै जिहेतु लिरनाय दंखायोमोन आरो जों बेबायदिनो थिग जोंनि डकुमेन्ट्सखौ क्लियारलि जों होखादोंमोन स' बिनिखायनो सारनिसिम गुरैयै खावलायो देन सारा बिनि सायावहाय नायबिजिरो आरो सारा जेरै बुंखादोंमोन पियरलि मेरिट बेसिसाव होगोन होननानै सारा जेरै जोंनो थाखाय खोथा होखादोंमोन आं आखा खालामो जों आखा खालामो सारा बिनि सायावहाय एक्शन लागोन होननानै एसेनोसै उदालगुरि जिल्ला एनआइअस बिजाथिनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय गिबियावनो जोंजों सफैनो हानाय मिडिया बिथांमोनखौ बरायग्रोना लाबाय दिनै बे प्रेस मेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला एनआइअस स्टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरा जानानै थांनाय एलपि इउपि थिसनथाइनि सायाव एनआइअस डिएलएडनि सायाव जों खायसे बाथ्राफोरखौ थि खालामनो थाखाय प्रेस मिटखौ लानाय जादों। डाइरेक्टरनिफ्राय मिन्थिनाय बायदिब्ला एनआइअस डिएलएडनि सोद्रोमाफोरखौ इस्यु डेटखौ लानानै दाननाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोनदों। जों मिन्थिनाय बायदिब्ला जा इस्यु डेटखौ लानानै एनआइअस डेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ दाननाय जादों जोंहा सुप्रिम कर्टनिफ्राय हरखानाय नटिस दङ बे नटिसखौ जोङो देखायनो थाखाय जोंनाव एभिडेन्स हिसाबै दङ नैबे बे सुप्रिम कर्टनि अर्डारा ओरै फोरमायदों जाहाथे एनआइअस केन्डिडेटखौबो टेट क्वालिफाइड केन्डिडेटखौबो जाहाथे एबारनि जा थिसनथाइ टेटनि जा थिसनथाइ बेयाव लानो थाखाय खावलायदों लोगोसे बै हाइकर्टनिफ्रायबो जोंनाव एनआइअसनि जा बिजाथि बेखौ एबारनि जा थिसनथाइ बे थिसनथायाव लानांगौ होननानै जोंनो फोरमायनाय जोंनाव रोखा फोरमानलाइ दङ आरो जा इस्यु डेट बे इस्यु डेटखौ लानानै जोंनिसिम डाइरेक्टरा फोरमायदों दि जाहाथे बियो एनआइअस केन्डिडेटफोरखौ दानदों होननानै जों मोनथिनो मोनदों अब्ला जोंनाव इस्यु डेटखौ लानानैब्ला जोंहा जोंनि जा डिएलएडनि आनजाद बियो जोंहा जोबनानै थाङो 2019 मार्च दानाव आरो जोङो मार्कशिटखौ मोननो हादों 2019 मायथाइनि 22 मे बे हिसाबै जोंहा नैबे अनलाइननि मार्कशिट हिसाबै जोंनाव फोरमान दङ बै इस्यु डेटखौ लानानै जा मार्कशिटनि खोथाखौ जोङो सानोब्ला जोंनाव मार्कशिट हिसाबै जोङो गासैबो अल अभार इन्डिया जों बेखौनो मोनगोन खोनानो मोननाय बायदिब्ला इस्यु डेटखौ लानानै मैया बावैसो सेलेक्शन कमिटिनि सोद्रोमाफोरा एनआइअसखौ आउट खालामदों होनना मिन्थिनाय जादों आरो बेवहाय सेलेक्शन कमिटिनि सानै सोद्रोमाफोरा बे खामानियाव जरित दं होननानै जों मिन्थिनाय जादों। जों बे सानै सोद्रोमानि गासै डिटेल्सआ जोंनाव दंखायो सम जायोब्ला जोङो बै सानै सोद्रोमानि बेरेखायै आयेननि जोहै कड अफ कन्टेम्प्ट केस होनाय जागोन जुदि फाइनेल मेरिट लिस्टआव एनआइअसनि बिजाथिफोरखौ सोआब्ला मानोना बिथांमोना सुप्रिम कर्ट हाइ कर्टनि अर्डार लोगोसे डिरेक्टर अफिससिम हरनाय लिगेल नटिसखौ भायलेन्स खालामनाय जादों आरो जोंनाव लिगेल नटिसआबो जोंनाव फोरमान हिसाबै दंखायो गनायजाथावना नङा आरो जों इयुनावबो गनायनो हानाय नङा लोगोसे जों बे आयदानि सायाव आसामनि सीएम जों सावरायनो थाखाय
राजि जानानै जोंनि NIOS बिजाथिफोरा दङ। आंनि जा फोरमायनो गोनां खोथा बेखिनियावनो आं दोनथ'बाय।